love you Nizla. बिराद इन्जय खालामदों नै गथ'फ्रा फैदों माबायदि मोनदों जायगाखौलाय जों फैनानै दायो मोजां मोनदों रिश्मा नानि मा नाम हा नै गोजायो ने अमानि गोजा बे अमा माजों मोदोमजों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बरायदों बोथोरा फैनायखाय दाब दाब जायगाफोराव बेखेवजानाय जाबाय माखासे लावखार ओंखाम जाग्रा जायगाफोर पिकनिक स्पट जेरै मोनाबिलि आइ पवालि ओपनिं जाखांबाय दिनै ओपनिं जाबाय निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम नैबेयाव नुगोन नोंथांमोना लाभ इउ निज्ला भिडिअखौ फार्स्ट गेटनिफ्राय हाबबोनानै नायदिदि गेटनिफ्राय अब्ला हाबबाय नै मेन गेट फार्स्ट गेट आरो बेनो फिथाथ' हास'खांबाय नै निज्रा इक' टुरिजम निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम दा ओरै हाबै बेबायदि लामायाव लाइन माने फिरफिलाफोर होखादों आरो नै ओमफ्राय बेबायदिनो एसे ससे गामि गेजेरजों थांनांगौ जायो जायफोरा फैखांखाबाय नोंथांमोना मिथिगोन होमब्ला थांबाय थादिनि एसे लामाफ्रा हाद्रि जायैनि दै सारनानै होदों नै मेनटेनेन्सआथ' थिगानो दं नाथाय सामफ्रामबो बेबायदि मेनटेन खालामनांगोन अब्लासो मोजां जागोन बेनिफ्राय नैबो मोनफैबावगोन मोनसे सेकेन्ड गेट बेबायदिनो ओमफ्राय ओरै हाबलांदो आरो नैबे एसे औवाबारि सिंजोंहाय मोननायसै आरो ओमफ्राय बेनिफ्राय फैयै नैबेबायदिनो मोनफैसिगोन मथा मथि नैबे दलांनिफ्रायनो निज्लागुरि पिकनिक स्पटआ स्टार्ट जाबाय होननानै बुंनो हायो आरो नै बेबायदि स्पेसआथ' जोबोद मोजां स्पेस बेनि थाखायनो आङो निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ बेनि थाखायनो मोजां मोनो आरो साफिसियेन्ट स्पेस जेरावबो मेनेज खालामनो हानाय थायो आरो बेनिफ्राय दा नैबेयाव हाबनाय लोगो लोगो थांनाय बोसोरनि बायदिनो नोंथांमोना मोनगोन टिकेट काउन्टार नैबे बिथांमोना बेस गानलायनानै दङ नै निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम सान्तिपुर डेलि डिउटि आइडि डेलि डिउटि गर्नफोरस सानफ्रामबो डिउटि बानायग्राफोर आरो बिसोरो मेन्टेनेन्सनि भलेन्टियार्स होननांसिगोन दानिया जों मिथिना लादिनि नैबेयाव हाबनांगौब्ला बेसेबां बेनो नामा बेसेबां टिकेट लानानै नोंथांमोना हाबनांगोन बेखौ नायनानै लादो माने दिनैहाय ओपनिं हिसाबैहाय सासे सुबुङावहाय 50 टाका আর পিছত কেনেকা হব উনাও মাবাদি চলিগো আপনার টিকেট করা হয়েছে পার বাস বেলেগ আছে আর আপনার উইঙ্গার বেলেগ মানে কিমান ঠিক করিছে না নাই ঠিক করিছো বাসত কিমান বাসৰ আপনার 500 টাকা বাসত 500 আর উইঙ্গার যেনেকা হয় ডাঙৰ এইটো 400 টাকা আর হরু প্রাইভেট গাড়ি আপনার 200 টাকা বাইক 50 টাকা আর এনে খরচ কৰি আহিলে থ্রি হুইলার আপনার 100 টাকা থ্রি হুইলার অটো বিলাক 100 টাকা 200 টাকা কিমান আছে এটো কালি আচ্ছা আর ট্রাক্টৰৰ ৰেট ৰাখিছে না নাই ট্রাক্টৰ দি আহি যে ট্রাক্টৰ কিবা আপোনাৰ উইঙ্গাৰ পৰা একে ৰেট 400 दे होमब्ला हाबलांदिनि गासै डिटेल्स आरो जायगा माबायदि बानायदों देग्लायनिखौ नोंथांमोना नुलांनो मोनसिगोन आरो खालामबाय थादों होमब्ला डिउटि बरिया डिसिप्लिन आरो क्लिनलिनेस मेनटेन करिब नाकि मानुहबिलाक अलप सलप दि हुमाबोथ' হয় ना নাই बरिया मेन पिकनिक स्पटनि लोकेशनाव एन्ट्रि निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम पिकनिक स्पट ना मा होननांगौ जाखो बेनिफ्राय फिरफिला उरायनाय बिराद नुगोन नै ओमफ्राय बिसोरबा महै बेबायदि लानो थांगोन दखान हैगोनदां दखान हैयो ना माथो बाजै का दखान साहा दखान दे साहा दखान माबा दखान बेबायदिनो दिनैहाय माने एसे गेदारिं जागोन नालाय ओपनिं सेरेमनि हिसाबै माखासे मिउजिकेल नाइट कालचारेल नाइट थानायखाय दा नायदो नै लकेशनखौ वाव नैबे हाबहांहां अबस्थायाव माने लकेशनाव मोनहैहांआव माखासे बेबायदिनो बेरायफैनाय बिनानावमोनखौ लोगो मोनदों नै जोंना मिनिया ब्र दङ नै ओमफ्राय बिनानावमोन दं बबेनिफ्राय नानि रुनिकाटा मा नाम रिश्मा नानि मा नाम हा दिव्या आइयाव बेबायदि आरो नोंसोर थांफिन नागिरखो ना माखो आच्छा दे इउटुब चेनेल दं नामा सोरनिबा गैया लाजियो दे जालांगोन ना दा बेबायदि आरो दा हाबलांगोन जोङो सिङाव हाबलांनानै गुवारै नोंथांमोननो दिन्थिलांसिगोन नै बियो आंनि गारिखौ सालायसिगोन आं उन थानानै केमेरा हमनानै फुरा सिनेमा बायदि अब्ला एन्ट्रि टु द लोकेशन चलो नै ओरैनिफ्राय नायदो आस्ते सालाय आस्ते एसे मोजाङै नायनानै लादों नै बेबायदि नैबे दलाङा बेबायदि ओरैबायदि दलां बानायो बिथांमोना माने थांनाय बोसोरावबो बेबायदिनो बानायदोंमोन बिराद समायना आरो बे समायनायखौ मोगथाङाव नायनोब्लाथ' फैनांगोन नोंथांमोना नैबे निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम स्पटआवहाय बेनिफ्राय नैबेजों मोनगोन नोंथांमोना मोनसे सेल्फि पइन्ट बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव फट' लायोब्ला
नोंथांमोना बेयाव जुदि फट' लायोब्ला बेवहाय ओरैहाय नैबे बेकग्राउन्डआव नुगोन लाभ इउ निज्ला बेबायदिनो दै स्राय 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 बोहैनाय जेराव आं गसंदों नै नैबेयाव बैसां बायदि माने दलांनि साखाथियाव बेबायदि आरो ओमफ्राय ओरै बिदिनो हेब्रे नाब्रे दं ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै थांलाय ओरै गिदिंलायनाय बेबायदि दं आरो ओमफ्राय बिसोर दासो सफैदों दां नै फेमिलि लाना फैदों बरिया बाजैयाबो बाजारबो खालामबावबायसो बरिया होमब्ला नै बेजों थाबायनायनि आं अके नै बेबायदि आरो नै माने थाबाय एसे दै सायाव एसे बेरायजायो आरो बेयावहाय दैनि सायाव आरो बेनिफ्राय बैयाव सिनायदोंना सिनायाखै बेयाव ना दावलायनाय दङ नै नैबेयाव माने फुख्रि बायदि एसे फिसा नैबेयाव बानायना होदों जेरावहाय नाफोरखौ नुलायो हनै ना दावगासिनो दङ बेनिफ्राय ओरैहाय नोंथांमोना मोनगोन माखासे जिरायग्रा जायगाफोर औवाजों बानायनाय माखासे फिक्स्ड गोलाव चेयारफोर नै बेबायदि ओरैबो बेनिफ्राय नैबेयावहाय दङ जाहैबाय बे जाहैबाय गेस्ट हाउसनो बियो समायना मोनसे देरा फिसा लुदों ओरैहाय बिनानावमोना लादों फट' समायना जायगायाव सावगारि सेबखांनो लुबैयो बयबो महायनि नानि महायनि फादालसाना फैदों माबायदि मोनदों जायगाखौलाय मोजां मोनदों ना दे पिकनिक जाफैदों नामा बेरायफैदों दे बेवहाय बे जाहैबाय नै मेनथ' नंले माने कमिटिनि थाखाय बानायदों गावसोर जिरायथ'ग्रा जायगा बे जाहैदों माने गेस्ट हाउस होनोनो आलासिफोरखौ बेयाव जिरायहोथ'ग्रा आरो रेस्ट लाथ'ग्रा बेबायदि नै बेबो फिथाइया हास' जानाय जाबाय नै बेनिफ्राय ओरै हामोब्ला बेबायदि नै आरो सिङाव बेलाय स' बेनिफ्राय साखाथियावनो बेबायदि एसे गेलेग्रा गथ'फोरनि थाखाय मा होनो हेवहां होनो सोरबा फैजां होनो बेबायदि आरो नै बेलाय येस बेलाय ओमफ्राय बैयो जाहैबाय पार्मानेन्ट मोनसे स्लुइस गेट बेयो बेनि थाखायनो मुंदांखा होनजायो बे जायगाया बे स्लुइस गेटना नैबे दै बोहैनाय बेखौ गायनायाव बाहायो जानांगौ खोलाहा बेबायदि आरो अब्ला आरोबाव हाबलांबावनि एसे बेकग्राउन्डआव साउन्ड फैबाय माने ओरैहाय साउन्ड सिस्टेमखौ चेक खालामगासिनो दं बेनिखायनो एसे साउन्ड फैगासिनो दं बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनि बे समावहाय माने देग्लाय आरोबाव गोदानै बिथांमोना एड खालामदों एबा लादेरदों बेनो जाहैबाय बटिं पेडेल गानानै बटिं नाव सालायग्रा जायगा उन्दैफोरनि थाखाय नै माबायदि खस्थ' बाहाय खस्थ' राम्रो गोदोनाय बेसे होइना बांद्राय गाखो जाया लाहे अरे इमान आस्ते भाई आस्ते योर ड्राइवर हो क्या नाम भाई कुमारा ड्राइभार ओरै गाखोबाय नै बिराद इन्जय खालामफैनो हागोन आरो गथ'फ्रा बिदिनो नै आस्ते हो भाई आस्ते बेबायदिनो बिराद इन्जय खालामदों नै गथ'फ्रा बेबायदिनो इन्जयमेन्टखौ नोंथांमोननि गथ'फोरनो एबा नोंथांमोना लाफैनो गोसोब्ला हागोन नैबे निज्लागुरियाव निज्लागुरि निजरा इक' टुरिजम दा नै बेबायदिनो गंसे दंबावो नैबो बाबुमोन गाखोदों के नाम हो भाई नाम बिराज शरद ओ भाई ड्राइवर माटिको ओइ के नाम ओइले के फ्री मा दा माने फ्रियावनो गाखोथ'दों आरो माने स्टार्ट जाथ'वाखै नालाय बेबायदि आरो दे फावसायलांदो बेफोरबायदि गिदिर पिकनिक स्पट ओपनिं खालामनाय सेरेमनियाव मेहेरगोनां आरो मोजांथार खालामनो थाखाय बेबायदिनो माखासे कालचारेल प्रग्राम्सफोर एबा मिउजिकेल नाइटफोरखौ एरेन्ज खालामो ना बेबायदिनो बिथांमोन एरेन्ज खालामनाय बादिनो नोंथांमोना नुदों आंनि उनावहाय नैबे मोजांथार मोनसे जौस्रां माने स्टेजखौ बानायनानै दोनबाय माने फ्लिम माबा माबि लाइटिंसफोर थाजोबगोन ओमफ्राय साउन्ड बक्सखौ नायदो नै ओरै बेसेबा गोबां हौरैबो बेसेबा गोबां साउन्ड बक्स साउन्ड सेटनानै दा मिथिनो मोन्दों माने जोंने साउन्डनि आदा बिनद टेन्ट हाउसनिफ्राय लाबोदों नैबे आदा बिनद कय किल' साउन्डआ दा बाहाय 50 किल' मोजां हाबाफारियाव मोजां प्रग्रामाव मोजांथार साउन्ड थायोब्ला मोजां रंजानाय जायो दा जौस्राङाव नायदो लाइट्सफोरबो एरेन्ज खालामगासिनो दं फिटिं खालामगासिनो दं आंबो गाखोनो होमब्ला जौस्राङाव ओरैबायदि गोजौ जोबोद गोजौ माने बयबो नुहुरनांगोन नालाय गोजाननिबो दा बेकग्राउन्डखौ नायदो ओरैबायदि गिदिर बेकग्राउन्ड गुवार नैबाव नायदो माखासे आर्टिस्टफोर फैगोन नै
आगैमोनबो फैगोन नै मांगोना आगैमोन होननाय बिदिनो माखासे नेपालनि बा माबाफोर सिंगारफोरबो दङ नै बेनिफ्राय बर'नि सिंगारफोराथ' जोङो एलिसा बर' नयन बरगयारि बिथांमोन थाबाय बेबायदि आरो बेनिफ्राय गोजौनिबो बेबायदि साउन्ड नै गोजौनिफ्राय बेबायदि नुयो बेनिफ्राय लाइटिंस आरो स्मक माबा माबि आखुन्दै दुं दुं खुलायग्राया नै बेफोरनो जाहैगोन आरो दा कालचारेल प्रग्राम जानो थांगासिनो दं आरो बेयाव दिनैनि नैबे बेखेवनाय हाबाफारिनि मुङावहाय आसोल गोजाखादा नोंसोरबो जा बेखौ मा होनो मनिटर ना मा होनोमोनलाय बेखौ मनिटर दामग्रा देग्राफोरनि थाखाय बरिया बा गायकनि थाखाय भइस होनो नैखौ भइस नैलाय नै आदा बिन'दनि नाम्बारखौ नांगौब्ला नोंथांमोना बेयाव मोनगोन नै बिन'द टेन्ट हाउस एन्ड साउन्ड सिस्टेम कन्टेक्ट नाम्बारा नैबो नायदो नै येस दानिया आं हाबफैबाय जानाय लोंनाय एरिया माने दखान एरिया नैबे निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटनि जि जानाय लोंनाय जायगा बेवहाय फैयोब्ला नुगोन रोखोम रोखोमनि जानाय बेनिखायनो जों बेखौहाय माने फुड फेस्टिभेल बायदिबो बुंनो हायो माने रोखोम रोखोम खायद'फोर स्पेसियेलि बर'फोरनि जानायफोरखौ मोनो आरो जेरै अमा हांनाय जाहैबाय इयो अमा हांनाय एम्बु बंला दं खोमा दं सालाय दं हैस माने एन्जर दं अमा खोमा अमा सालाय बेबायदि अमा खोमा अमा सालाय अमा गुन्थुथ्रि बाब बेथ' एम्बु जाहैबाय एम्बु बंला एम्बुल' होनला एसे भुल जानो हागौलै बंला होनदेरनांगौ ने नै माबायदि बादहां नै ओमफ्राय बेवहाय दङ नै माखासे अमानि गोजायो ने अमानि गोजा बे अमा मोदोमजों खोमा मोदोम ओमफ्राय भुटान खाथिनि भुटान साइडनि खमलाफोरखौथ' मोनखायोखा जाहैबाय सन्थ्रा नै स' बे जाहैबाय गासिबो दखान दासो रेडि जागासिनो दं माखासेफ्रा ओमफ्राय सेस दखान जोब आरो ओरैबो बारायबावबायसो नै दखाना गोबां जागोन मानसिफ्राबो गोबां जायोब्ला दखानाखौबो गोबां नांगौ स' बिदिनो आं दा एसे स्कुटिखौ सालायबाय मिनिया बर'आ थाफायाखिसै बहायबा दोननानै थांबाय आंखौ दा जाग्रा एरिया जेनाखि बैग्रि साया बैग्रि बागान बेजों आं थांना नोंथांमोननो दिन्थिनोसै लास्ट आयं जाजेनबाय नामा नोङोलाय जेनबाय जोंनिया आदैया एक्टरसो बेनिफ्राय हेवहां ना फैजां ना मा होनो नै बेयाव बिराद गिदिर दङ नै बेयाव नै गथ'फ्रा बिराद रंजायो भिडिअ'हाय बेनिफ्राय बिदिनोसै आं जेरै बुंनाय बायदि बैग्रिबारि बिराद गुवार आरो बेयो दा खना खनाथ' नंले माने दाब जायगाफ्राव खलबफ्राव माने बिदिनो जागासिनो दंफैसै आरो पिकनिक पार्टि लावखार ओंखाम जानाय बेबायदि जेरावबो नुगोन ओरैहाय आरो बोथोर फैलाथ' गोबां जागोन अट' लाना फैदों नामा नोंसोरलाय अट' लाना फैदों बा सेंग्राफ्रा बा माथो ओइ मा फैयो फैथारथोंसैलै फैजोबथोंसै औ फैजोबथोंसै ओमफ्राय नोंसोर अट' लाना फैदों ना माथो बेबायदि आरो सेंग्राफ्रा सफैबाय बिसिनि चेनेलावबो नुजोबसिनगोन नामा नैबे आलु बै फान्थाव बै कफि नैबे गाजर जायखिया जकिं बि बसुमतारी अफिसियेल जसेफ नार्जारी बरगयारि अफिसियेल जाजोबदों दा येस दे बेयाव जागासिनो दं नै आइया हाबगासिनो दं नै बेवहाय मोनसे पार्टि बावनो पार्टिया गुबुन रंजानाय